दाउ फिसाफोरा एसे देरसिनबाय नालाय जायगाखौ चेन्ज खालामबाय। बै थानाय गिदिर दब गिदिर दबनि सिङावसो एरसोजोबना दं। सिगाङाव एसे फिसा फिसायावनो बेनि सिङाव हाबना थायोमोन बै सिङाव। दा आरो बै मोनसे गिदिर थानाय गिदिर गिदिराव हाबो। देरबायबो नालाय दाउफोराबो एसे जायगा नांगौ, बेनिखायनो जायगाखौ सोलायबाय खोमा। नै मालाय एरलु एरला जा मोजां दंगासिनो। 6थाबो दंजोबो। फाथावरिनि फिसाफोरा देरबायबो। हाबसोलायबावदों आंखौ हमजानो गिनानै। फया नांनायाबो गां लामलायथारदों। ओइ गुफुर फाख्रिया नायनो समायनासिनथार।